मानो 70-74 বছর जों जतनि नलेज दङ ताबो साबो तामो खलायदों आबाबो न बेबाक न सिबायो नरक रमिनारि बुबा ग्रातामो खलायदों ताई ओइना पार्टी न बरक ताम खलायदों नरक आबो सिमी कम्पेयार खलायनाय दि हायसि बुबा ग्रानायो टिप्रासानि जागा जमी बुमुं खलायनानि क्षमता सिनि थानि याफारिरदि बुबा ग्रानायो सिनि बुसाबोदै टिप्रासारकनि जत बुसाबोदै परिनानि रोमान स्क्रिप्ट बाय सुइनानि जोंनरेदि बुबाग्रा नायो सिनि टिप्रासारनो नायगोननि फान सिनि थानि रेदि ताबो फासिदि आगो तीनटा कक न कम्पेयार खाइनर न साउन ताबो फासिदि सीपीएम रक न थानि सीपीएम रक नायो रोमान स्क्रिप्ट न बांला कक बाय बांला हरफ बाय सुइनानि बीजेपी नायो सिनि जों जे सैमाने जों सानमाने रोमान स्क्रिप्ट न बरखा देबनागरि बाय सिनानि बरक नायो बंनि याक्दै बंनि तलो तनिवै जोंनो सिनि सागौ कावै राजत्व जावै बंनि कक बायखे जोंनो चलिनानि बरक बेबाक न जोंनो बेबाक कतय सिनामै तरना नायो बुबाग्रा नायो जोंनो माने पार्मानेंट सल्यूशन हासे पार्मानेंट सल्यूशन सिनि टिप्रासारकनो तुइदुलनानि नायगलनानि लामा खलायरेनानि जागा जमिनि बुमुं खलायरेनानि बेबाक सिनि टिप्रासारनि यागरेदि ताबुक ताइ कैसा बासु जनाय कक सीपीएम नि पाइखा कतर साबो आबो जों बुजिना नांनाय सीपीएम काहामदो हामिया आब्रा आं साना थांलिया सीपीएम न बुदिबे जदिनि कप्लाय खलायरि खांकाय पाइथाखौ साबो कतर सानाय जोंनो सलिया बुकुं कलरक जानाय मुजुना राखै ताबुक खादि बीजेपी न भोट दिवै कप्लाय न खलायरिका बरमना फान पक्षनि रिका बनि याक्तुको फान न रिका पाइथाको साबो कप्लाय जाइतों ताबुक नौनि बसंग फाम फाम साबो ताबुक तिरपानि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा जोंनो सलनायदा सलियाबो ताबुक वासुक तायो जागासे न आनो साक साकनो चिनि बरक हामजांमासो बुनि दफानि बरक हामजांदा मानो वासुक जागनाय क गरसे ताकुक ताइ बुकुसम आबुनि बागै बुबाग्रा निनियानि बागै थुयासाय ओइ जेता सामुं खलायदों माने आबो जों वासुक थाइ गलायो खरकजा खरुकसुनि कक बाय फेमलक जामबाय किसा रांरिवै ननो प्रलोभन फुनमाबाय नों पाजांना ता नासि देहायसि रांरि फाजा फागिनानि जत फेसिलिटी रेना फागिनानि हायसि किन्तु नों निनि अबुत नि अधिकार किन्तु निनि अबुत कायसारि मानि बाय निनि लाइफ निनि दफानि लाइफ आबो भविष्यत आबो बदल गैरिनानि फानतंगो निनि अबुत कायसा मुजुद नारनानै नांनाय ताकुक ताइ बुकुसम जोंहा आकक न हायसि अति प्रमोथा पार्टी चिनि टिप्रासारनि बागै साबुं हपुं बुबाग्रा खाबुमै दंमोनि कक साइ दंमोनि दफानम थांनानै जाबै दंमोनि कक साइ दंमोनि बेबाक दर साइमानो ताबुक टिप्रासा सासिंलिया तिरप्रानि नर्थ ईस्ट थांसाङै सामं खलायना थाङै दङ जब कतर कप्लायङै थांनो दङ आपनि बागै गिरिजागै दङ जों थांसां मानो जों यगनाय अबाकि थांसा तंना नांनाय किन्तु फान मा बक्सिनाय ताकुक ताइ बुकुं सं मुजुनारनि आपनि बागै बोसकांगो गोबांमा चिनि जबा दफानम थांनानै जबानै जबाव नरक याप्रि साना नांनाय इंगा नंगो राजानो नों जेसेफोर बेंगाय दंदि आबन बागै दां मासौ जेसेफोर हुलदि रांसा राखन जत कसामने दाब सिसुं हेदा हा अब सिटिकुल दाहनि मासौआ अब सिटिकुलिया नोंगो राजानो सले कसमने बबरनि राजा हपना नों हने बतने हने बत राजानो हेदा अब लकलिया ओरिजिनल राजानि बिसा राजा 184 जना राजा साइथेमने बसा अब साबो अब हंकै बन बोइसरनि राजा बन हनबन हनि द मानबा अब से लक्ष्मी सारा ओ जेंको रेबुटी त्रिपुरा सिने राजानो कोसिन नखाया और कोसिया राजानो राजा हिया अबन बगन सानो मुसमने नोर राजानो पोसक खाइले राजानो पु खाइले बिनायबो प्रमोशन वानफोर प्रमोशन बुजागो
어머니 말에 마하마는 때마사 빈빈어 저번에 마사가 버르니 마사가 진짜나 그래 뭐 이제 버르니 가야 뭐도 모르니 아무가 같은 방글라데시들래 뭔지 마사가 자가 그래 나는 자기 살고 뭐라고 마사 마사 회기들이야 따가더라고 빼가더라고 마사가 빠스가 말해야 되는데 머리 박이는 따끔대고 그렇죠 제스프를 어라 가락사 걸으면 비즈비를 가려는 증거가 내가 제스프를 지리커고 있는데 본체 너무 가려고 에디시 너무 가려고 마말로 나는 비즈비는 못 들어자 비즈비는 못 들어자 에 오늘 나이 건강은 중요하다 비즈비는 못 들어자 너무 너무 가정이 너무 비즈비는 못 들어야 알아 동리바로 안 사와 BJP는 저기 못 가니까 니니 약간 차츰 땀을 남았을 거예요. BJP는 못 가니까 너 니니 쓰라이 커나이 니니 법이서 자가 땅을 있잖아 미들 바로 있잖아 그 자가인데 책들이 동갑내나 누구 얘기하다 니니 뭐라 그때 메크는 바로 있잖아 그 자가 있잖아 방글라데시는 차우로로 무릉무릉 파이더고 아무나 먼저 가지 아무나 필요 없는 말을 하려면 뭐 하나씩 있다면 뭘 정말 방글라데시 발견을 빠스면 뭐 하나씩 이나 남사였던가 어디 프라삼네 방글라데시 발견 벌써 पूरा 완전히 그런 걸 모바일로 보다 아깝다가 사버리 흔히치나 엄마가 카라빈이다 뭐니다 방글라데시 발견 뭐 하긴 뭐래 흔히치는 성카 지네 멍서로 액션 돌아시다가 말지 뭐 무슨 동원해 지네 배만 나게 자가 빠졌던 목공만 후 아이들 흔들 받고 저 앞으로 생각을 하냐 나보 근가 방글라데시의 발견이 나는데 비포 팔까지니 어머니 말을 딱 곱대고 흔서 너라 뻔하더니 가슴이야 니네 그네 넌 그리구나 ini bersama suka sama tahun yang juri sedang kelang Malaysia, okay? Oke, bahwa tahu je orang kerja munda orang kaya orang bagi yang tahu beda bahasa tangga, oh hari ini perasaan mengusirai. Ini orang kerja jenuh orang kerja ke wajib kamu bose sarat di perasaan jaga bahkan kaya baik le, dalam pirang mata kecil sok orang macam ini kamu area. तब से बिना 24 का नहीं मुझे तो वो खजा अगल-बगल ताकों का बुक्स जन्मावान छुपनाई बोबा जरा सारा चुनता है क्या वो बताएंगे ओ हाँ बोबा कराने ओ छप्पर बोबा कराने बोबा जरा जमाने जैसे जमाको व्यापार को मारो अगल-बगल किधे संसार में मिले लारक निर्वाचन তীব্রাঙ্গন ভোট দিতে অবরোধ করেছেন খেলেন মালিয়া একমাত্র বোবাগারের নাইগানে বোবাগারের ওয়ানসুকুল কাহার ওয়ানসুকুল বিষয়ে তিনারা খেলেন ভোট তিনারা তার আচুরা পৌঁছিলে অনারণ জিয়া বলক ওয়ানসুকুল কাহার ওয়ানসুকুল বিষয়ে অনারণ খেলেন হই মানো বড় বড় তাকতে বহুত সে গুবইবার দলাই গোবাং তাবুক জরাও হইকে গোবাং muri mudo mubi mudo kutunga hai ketung paine longna sapainai umuduri nai hai nai laram tudi oro rangna khenai paidi ari kokke oro rang mu phari samai kokke ka phare aje muya je romane na harne paidi oro rangna na harne o do phari bagai o jat ni bagai do buk mar nai abon bagai chai agasi